ओंखाम खुमब्रा दाउ बेदर थाइजौ खाजि नै आंहा दिनै दासो ओंखाम जानो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन आया ओंखामखौ माबा हाबायदिसो नुहुरो लादों ओंखामखौ हाबायदिसो नुदों ओंखाम जाखांनानै नै मोनसे खामानि मावलायबाय जुखामखौ न' सिङाव थिखोनो नागिरदों नोंथांमोन जुखामा बेनो जोङो दिनै गय गायनो नागिरदों बेनिखायनो नै दिनै गय फुलि हाख'लायबाय जोङो दिनै गय गायसिगोनलाय रायजो राजा नोंथांमोन रायजो नोंथांमोन बोसोरावसो 2500 जों साथाम गाहामानो हाया सोर नोंसोर गासै साबैसे साथाम सोर गरम नों आरि मेरगा खासियालायलाय आंना बौलालै सिखाया गोगोम मेंबाय सानजानिखौ सानजाजों दा फैखादों दा फैसाय सानजा दागोनोलै फैसायलै गोलाव नांगौ नामा नङाबा एकस'दाल गया आङो एक घन्टायाव नांगौ बिसोरल' नांहैबावगोन बैयावलाय 150 नांगौ 150सो गयखौ बारा खाथि गायनाङालै खाथि जायाखै बे दाखालि अफिसार होननायखौ मिथिखादों दा लागे होननायखौ बिलाइजों बिलाइ नांगौबा फिथाइ थाया गया खम जायो ओमफ्राय बिलाइजों बिलाइ नाङाबा बहरा थायो गया नैबेयावनो गायदों जोङो नै गय गायनाय जायगाया बेनो नायदो नोंथांमोनहा गयखौ
आंना समाय गोरलैखौ बुसिबावो उन्दैफ्रा समाय गोरलैखौ बुसिबावो जानो बियो ड्रागन बिबार थफिहांबाय बारनो बिबार बारनो ड्रागन बिफां